सोरखौ मोजां मोनो? लरेन्सखौनो मोजां मोनो जों। फैबाय थानाय बिसायख'थियाव लरेन्सनो भट होगोन? लरेन्सनाव होगोन। जों बावनो होगोन जेरावबो होआ। जिहेथु हाग्रामा महिलारिनि हिनजाव सेवलि महिलारियाबो गेलेनो नागिरदों बिसोरनो मानो होआ नोंथांमोनहा? जों बारा मोजां मोना आरो जों अरुनदयखौ मोनजायाखैबा मानो होनो जोंलाय। दाननायाव बिसोर दानाखै जानो हागौ। दाख्लै फैदोंबाहाय नुदों आरो बिनानै जानो गोरों मानसि बिसोरनो दाननानै होयो जाय खाथियाव थायो खोनास्लाबासै जों गोजा थादों आरो होमबा मा बुंखो जोंनो मानो बेबायदि बिजाथिखौ मानो नांगौ? ना होदोथ' सोर दाननानै सोर दानना होदो दा सोर मा मिथिगौ दा सोर दानखो आगोलाव मोनबाय थायोमोन जोङो मोनजाबाय थायोमोन मोनबाय थादों थांनाय मासावबो मोनजायाखै दा नैबावबो नै खोसोआवबो मोनजाथाराखै। बे खेबनि इलेक्सनाव सोरनो भट होगोन? बेनो होगोन नरेस्वर नरेस्वर जों जेरावबो होखाया जों जेराव दं